बर' मिडियामनि जिखिनि एलपि स्कुलनिफ्राय क्लास 10 सिम जि टेक्सटबुकनि प्रब्लेम बेयो गोदान बाथ्रा नङा आरो सिगांनि समाव आसाम सरकारा बा आसाम टेक्सटबुक पाब्लिकेशन एन्ड प्रडाक्शन कर्परेशन लिमिटेडआ जेब्लानो जोंनि एकाडेमिक सेसना आरम्भ जादों जोङो बिथांमोनखौ प्रेसार होबोदों हेसा होबोदों आरो बिथांमोना जोंनो रिप्लाइ होयो जे फार्स्टआव एसामिस मिडियामखौ प्रिन्ट खालामो बेनि उनाव माने बेंगलि मिडियामखौ प्रिन्ट खालायो बेनि उनावसो असमिया माने बर'खौ प्रिन्ट खालायो होननानै आरो बे समाव बिथांमोना प्राय 6 दान थांखांनायनि उनावबो बा मास मोनब्रै मोनबा थांखांनायनि उनावबो जोंनो बिजाबखौ टाइम मथे होनो हाया आरो माब्लाबा बोसोर नाङैनो बे बिजाबफोरखौ राइट टाइमाव बिथांमोना क्लास जोबखांनायनि उनावबो आनजाद माने बिजाब गैयाबासिनो लिरनो गोनां जाबोदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफोराव जों आसाम सरकारखौ सोलोंथाइ बिफानखौ जोङो प्रेसार होदों आरो लोगोसेनो आसाम टेक्सटबुक पाब्लिकेशन एन्ड प्रडाक्शन कर्परेशनखौ जोङो प्रेसार होदों आरो जायनि थाखाय दाननि जागायनायाव एकाडेमिक सेसननि जागायनायावनो बिजाबखौ जोङो मोननो हानाय मोनसे थासारियाव फैदों आरो बे बोसोराव जानो हागौ कर'ना भाइरास कभिड-19 नि माखासे थासारिनि थाखाय एकाडेमिक सेसननि जिहेतु एसे माने चेन्जिं माने एप्रिल टु मार्च खालामनाय आरो लोगोसे दा नैबे गोदानै क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम क्लासआ रेगुलार जानाया नैबे जानुवारिनि 1 तारिखनिफ्राय जादों आरो क्लास 6 निफ्राय आपार जिखिनि हायार क्लास दङ बेखौ माखासे सिस्टेमनि गेजेरजों स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउरनि गेजेरजों खालामबाय थादोंमोन दा बेखायनो माखासे बेयाव थासारि थानो हायो खिन्थु जोङो बिथांमोनखौ बुंनानै दोननाय दङ जोङो सावरायबायबो थादों जिहेतु जोंहा गावनो मोनसे आलादा डाइरेक्टरेट जों मोननो हाबाय आरो जोङो बेनि गेजेरजोंबो जों सावरायदों जे कुनु कारनाव बर' मिडियामनि बिजाबा जाहाथे लेहेम जाया बा बर' मिडियामनि बिजाबा जाहाथे लेट सफैया राइट टाइमाव नांगौ बायदि जेसेबां बिजाब दङ कुनु गोरोन्थि गैयाबासिनो कुनु बेयाव बिसंगति गैयाबासिनो जाहाथे मोनफैजोबो बेनि थाखाय जोङो जिखिनि खामानि मावबावनांगौ दङ बे खामानिखौ जों मावगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा राइट टाइमाव लेखाखौ मोनहोनो थाखाय गासैबो लेभेलनि इनिसियेटिभखौ जोङो लागोन हाबाफारिफोरखौ मावगोन आरो मावनायनि गेजेरजों बर' हारिया जाहाथे मुलाम्फा जायो आं बेखौनो मिजिंथिबाय बिथांमोना बाहागो लागोन ना बाहागो लाया आं दासिमबो मिथिथ'वाखै नाथाय बे मोनसे गणतान्त्रिक देशनि जि एसेम्ब्लि सेसन बेयाव रुलिं आरो अपोजिसन बयबो ज'यै थानानै बेयाव जिखिनि पलिसि बा जिखिनि बेयाव माने डिसिसन लानांगौ बे डिसिसना रायजोनि जौगानायनि थाखाय बा हारिफोरनि जौगानायनि थाखाय बा जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय बेयाव डिसकासन जायो दा बेखायनो जुदि सोरबा हान्जाया देरहानानैबो बे माने MCLA नि अथ टेकिं लाखांनायनि उनाव बे एसेम्ब्लि सेसननिफ्राय जुदि एबसेन्ट थायोब्ला बिथांमोना जुदि बाहागो लायाब्ला बिथांमोना गणतान्त्रिक देशनि संबिधाननि जि गुबै जि आयदा अपोजिशन हिसाबै अपोजिशननि जि रल आरो बे अपोजिशनाबो रुलिंजों जेसेबां रल दङ अपोजिशनाबो रल दङ बे रलखौ हाबा मावनायनिफ्राय जुदि बिथांमोना गोजानाव थायोब्ला डेम'क्रेसिखौ दुरबल खालामनाय जागोन आरो डेम'क्रेसिनि उल्था संबिधाननि उल्था होननानै आं सानो मायबा बाथ्राखौ बिथांमोना गोजोननाय मोनाखै बबेबा बाथ्रानि सायाव बिथांमोना आपत्ति दङ बे बाथ्राखौ काउन्सिल एसेम्ब्लियावनो बिथांमोना बाथ्रा बुंनो हायो आरो बे बाथ्राखौ लानानैसो रायजो राजाफ्रा नेगासिनो दङ दिनै भारतनि पार्लियामेन्टआव रुलिं अपोजिशन बयबो थायो आसाम एसेम्ब्लियाव रुलिं अपोजिशन बयबो थायो बिटिआरनि एसेम्ब्लियावबो काउन्सिल एसेम्ब्लियाव रुलिं अपोजिशन बेयाव थानांगोन थांनाय समाव BPA बा सरकार सालायनाय समाव UPPLनि 7 जन MCLA अपोजिशनाव जिरायनानै गोबां बाथ्राफोरखौ डाइरेक्सन होबोदों खामानि मावबोदों डिबेटआव पजिटिभलि डाइनामिकलि बाहागो लाबोदों आरो दिनै बिथांमोना जुदि बे रलखौ जुदि लानो नागिराखैब्ला बिथांमोननियाव जिखिनि जनप्रतिनिधिनि जि दायबद्धता जनप्रतिनिधिनि जि रेसपन्सिबिलिटि बे माने गैया होननानै आं सानो आरो बिथाङा अकल जुदि पावारखौ लानानैल' सरकार खालामनो होननानै जुदि
MCLA दारायनानै केन्डिडेट जादोंब्ला बे बिथांमोननि गोरोन्थि डेम'क्रेसियाव रुलिंबो थायो अपोजिशनबो थायो आरो बयहाबो इकुवेल दायित्व दङ बे दायित्वखौ पालन खालामनायासो बयनिबो बिबान आरो बेखौ मावफुङाब्ला बे हान्जानि बे मोनसे माने गोरोन्थि माने नीति बा गोरोन्थि खान्थि होननानै आं बुंनो सानो बे फ्ल'र टेस्टआ जोङो जनसाधारन हिसाबै जेखौ नुदों बेयाव भिडिअ रेकर्डिं खालामनाय जादों बेयाव अफिसियेल स्टाफ दङ माने एसेम्बलि काउन्सिल सेक्रेटारियेटनि अफिसियेल स्टाफ आरो बेयाव मेडिया दङमोन आसामनि भारतनि मानसिफ्रा नुदों बेयाव पाब्लिक गेलारि दङमोन दल संगठननि दैदेनगिरि माखासे बिखिस्त बुद्धिजीबिफोर सेनियर माखासे पार्लिमेन्टेरियान बा एक्स MLA फोर दङमोन गासिबो बेखौ नुदों बेयाव मोजां जादों गाज्रि जादों बेयाव माने नीति मथे जादों नीति मथे जायाखै बे गासिखौबो नुजोबदों आरो बेखौ लानानै रावबो आपत्ति गैया रावबो अबजेक्सन गैया दा बेखायनो बिथांमोना जेखि बाथ्रा बुङा मानो गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों जिखिनि खामानि मावनांगौ बे गासिबो खामानिया जादों आरो कर्टआव बेखौ माने चेलेन्ज खालामनायनि खुनु बेयाव थल गैया जायगा गैया बे बाथ्रा दङ जे थांनाय समाव नैबे बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव जि टेट एपइन्टमेन्ट जानो गोनां दंमोन बियो सरकारनि इनिसियेटिभ गैयिनि थाखाय बे एपइन्टमेन्टखौ बिथांमोना खालामनानै होनो हायाखै बा बिथांमोना खालामाखै फारसेथिंजाय आसामाव जोंनि जि टेट क्वालिफाइडनि संख्या बे संख्याया बर' मिडियामाव जथेस्थ' खम गोबां स्कुलाव भेकेन्ट पस्ट दङ नाथाय क्वालिफाइड बा टेट माने जायफोर पास खालामबाय बेबायदि केन्डिडेटखौ जों एभेलेबल नागिरना मोनाखै फारसेथिं बिटिआरआव जिहेतु टेटनि एपइन्टमेन्टआ दाबो पेन्डिं जानानै दङ दा जोङो गोदान सरकारखौ जोङो खावलायदों जे गोख्रैनो मोनसे सिस्टेम बा मोनसे पलिसि एडप्ट खालामनानै जेसेबां भेकेन्सि पजिशन दङ बिनि टटेल लिस्टखौ लाजोबनानै बेयाव रिटायार्ड पस्ट बा डेट पस्ट जिखिनि भेकेन्सि दङ इमिडियेटलि बेखौ पस्ट एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय बा बे फरायसालिफ्राव जेराव सिंगल टिचार जानानै दङ जेराव जिर' टिचार जानानै दङ जेराव साइन्स मेथ्सनि टिचार गैया बे भेकेन्सिखौ फिलआप खालामनो थाखाय जों बिटिआर सरकारखौ खावलायदों आरो बिनि थाखाय बिथांमोना गोख्रैनो माखासे खामानिखौ बिथांमोना मावगोन होननानै जोंनो खोथा होदों जोबथारनायाव मोनसे बर'नि जे सिनस्रि माहारियारि आफाद होननानै बुङोब्ला बिफा माहारि आफाद होनना बुङोब्ला थुनलाइ आफादखौ बुंनाय जायो नाथाय थुनलाइ आफादखौ जों नुबाय नैबे बोसोराव बिथांमोना जेबो राव फेहेरनायनि बेलायाव खामानि मावनायखौ नुवाखै ना दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जिहेथु सिगांनिफ्रायनो बर' माहारि थांना थानायनि थाखाय बर' माहारिनि राव थुनलाइ सोलोंथाइ रांखान्थि गासैखौबो लानानै खामानि मावदों आरो थुनलाइ आफादनि गुबै हाबाया जाबाय राव थुनलाइ बा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बिथांमोनाबो खामानि मावदों दा बिथांमोना मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बे बिथांमोननि आफादारि माखासे बाथ्रा आरो जिहेतु बिथांमोना मोनसे इन्डिपेन्डेन्ट आफाद आरो बयबो हारिनि सुबुङा बा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' थुनलाइ आफादखौ माने पेरेन्ट अर्गेनाइजेसन होननानै जों जेब्लाबो सिबिबोदों मानिबोदों आरो बियो मोनसे मर्यादानि बाथ्रा बेखौ जों होबोदों दा बिथांमोना आथिखालाव मा एजेन्डा लानानै खामानि मावदों आरो बबे एजेन्डाखौ लानानै बिथांमोना हाबाफारि लादों बेखौ लानानै आंहा जेबो बुंनो गोनां गैया बाथ्राया जाहैबाय मा जे हारिनि आफादा हारिनि थाखाय जेब्लाबो खामानि मावनांगोन हारिनि आफादा हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनांगोन दा बेखायनो आङो मिजिंथियो हास्थायो जे गासैबो बर'नि माहारियारि आफादफ्रानो जाहाथे बर' हारि जौगानायनि थाखाय बर'नि राव थुनलाइ थांना थानायनि थाखाय खामानि मावगोन हाबाफारि रनसायगोन आरो बे बेलायाव बर' हारिया जेब्लाबो मदद होबोदों आं बेनिखायनो सानो जे बिथांमोननियावबो थारैनो माखासे जिखिनि हाबाफारि लादों थाखाय जिखिनि गावसोरनि माने निरासा फ्रास्ट्रेसनाव जि भुगिनानै दङ बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना एडामेन्ट जानानै दङ बेजों गणतन्त्रआ लाब जाया बेजों रायजो राजाया लाब जाया बेजों रायजो राजानि खहा जागोन आरो जि उद्देश्य लानानै जाय ओनसोलनिफ्राय बिथांमोनखौ देरहाहोदोंमोन बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माने बिसासघातक खालामनाय थगायनाय आरो बै रायजो राजाखौ असनमान खालामनायसो बाथ्रा जागोन होननानै आं सानो गोजोन्थों।